हेलौ लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअ'आव आं नोंसोर गासिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय जासिहरनाय थाबाय। दिनै दासिमनि खौरां मोननैसो लाना फैदों आङो। बेनिनो सेथि खौराङानो जाहैबाय बङाइगाव साब्रै दाखाथिफोरखौ हमनो हादों। बङाइगावनि अ.सि. इन्सपेक्टर भुपेन कलिता बिथांनि दैदेननायाव अपारेसन खालामनानै साब्रै दाखाथिफोरखौ हमनो हादों होननानै थिनजादों। माखासे सुलुंनि सायाव लोगोसे माखासे क्रिमिनेल रेकर्डनि सायाव आरो थांनाय बावैसो साननि सिगां अभयापुरीयाव गोदोनानि माला बोख्लायनायनि सायाव थांखि लानानै बे अपारेसनखौ खालामनाय जादों होननानै बङाइगाव पुलिसआ फोरमायथिना होदों। आरो बे अपारेसन खालामनायाव साब्रै दाखाथिफोरखौ हमनो हादों। बे साब्रै दाखाथिफोरनि मुंखौ फारियै महर आली, आजिदुल मुल्ला, आमिर हामजा मुल्ला आरो रासन सिं होनना फोरमायदों। आरो बिसोरनिफ्राय नाम्बार गैयै आपाची बाइक, स्मार्ट के गासिबो बाइकखौनो स्टार्ट खालामनो हाग्रा आरो सिखाव खावनायाव गोनांथि जाग्रा मुवा बेसादबो हमनो मोन्दों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ, इउपिपिएल दोलोआ फेसबुक ससियेल मिडियायावसो सरखार सालायो, बेखौ बुंदों मानगोनां इमानुएल मोसाहारिया। बिजेपि राजखान्थि हान्जानि बिजाथि इमानुएल मोसाहारि बिथाङा बुङो दि इउपिपिएल दोलोआ फेसबुक एबा मोखां बिजाबाव सरखार सालायो। मख'नो गोनांदि बिसायख'थिनि सिगां इउपिपिएल दोलोआ रायजो राजाफोरनि सिगाङाव गोबां खोथा होदोंमोन, नाथाय 10 दान सरखाराव थानानै मा खामानिया जाफुंसार जाखो बेनि सायाव नायबिजिरनायनि सम जाबाय। 5 बोसोराव 5 लाख साख्रि होनो होनना खोथा होदोंमोन, नाथाय 1 बोसोर जानोसै दासिमबो 10% साख्रि होनो हायैखौ नुनो मोन्दों। एक्स एनडिएफबि सुबुङा नंखाय दाय साजायनानै गावथारजादों। बिथांनि नखरावबो केजुएल वार्कारनि जब खौसो होनाय नुनो मोन्दों। अब्ला 5 बोसोराव 5 लाख साख्रि होगोन होननाया लावथाइनि सिमांसो होनना रायजो राजाफोरा हमदांनो हाबाय। बेजों लोगोसे 5 बोसोराव गुबुन गुबुन सरकारनि इनस्टिटिउसनआव 10,000 सरखारि साख्रि होगोन होनना रादाय होनानै दिनैसिम मोनसेबो साख्रि होनो हायाखै होनना इमानुएल मोसाहारि बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायनाय जादों। थामथि खौराङाव दङ, तामिलनाडुनि 14 बोसोर बैसोनि गथ'आ केन्सार बेरामजों गाग्लोबजानानै थैनायजों जुजिगासिनो दंमोन, नाथाय गावनि बिफायानो बिस होनानै बुथारदों। बे जाथायनि सायाव नायबिजिरनानै बिफाजों लोगोसे आरो सा 3खौबो हमो पुलिसफोरा। खौरां मोननाय बादिब्ला 3 मुलि गोरोबहोनानै इन्जेक्सन होयो आरो बिनि उनावनो थैयो गथ'आ होनना बुंदों। दा पुलिसफोरा बिनि सायाव नायबिजिरगासिनो दं। ब्रैथि खौराङानो जाबाय 28 नं गसाइगाव लेकनि उफ्रा बिसायख'थिनि थाखै दिनै बिपिएफ राजखान्थि हान्जानि बिजाथि मुस्रि ध्रुब कुमार ब्रह्म बिथाङा बिजाथि लाइखौ महकुमा बेंगिरिनि आखायाव गथायबाय। मख'जाथावदि 29 नं सोनाब क'क्राझार बियाबनि एमएलए रबिराम नार्जारी बिथाङा बिजाथि लाइ गथायनायाव नुजाथिनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रों रावजों बुंथियो दि 28 नं गसाइगाव बिजाबाव बिपिएफ राजखान्थि हान्जायानो देरहासार जागोना रोखा होननानै बुंथिदों आरो बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ दासिमबो गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफोरा मोजां मोननानै दं होनना बुंथिदों। लोगोसे रबिराम नार्जारी बिथाङा दानि जे सोलिनाय सरकार, बे सरकारा सादारन सुबुंफोरनि थाखाय नङा, बे सरकारा थिखादारफोरनिसो आरो बिटिसिनि गाहाय मावख'आबो थिखादारफोरनि थाखायल', गोरिब आरो सादारन सुबुंफोरनि थाखाय नङा होननानै बुंथिदों।